बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। बिश्वनाथ जिल्लायाव सारन्थाइ गावनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। बिश्वनाथ सारियालिनि 2 नं गोजोन फोथार गामिनि बरन्दा सरगियारिया सारन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बरन्दा सरगियारिया अखा खोरोमनायखौ गिनानै न' खाथिनि न'खराव थांनाय समावनो सारन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ गोमायो। भारतनि साबित्री जिन्दालआ एसियानि धोनिसिन आइजो जानो हादों। ब्लुमबार्गआ फोरमायनाय बादिब्ला 72 बोसोर बैसोनि साबित्री जिन्दालआ $10 बिलियन धोन सम्पथिजों चाइनानि यानवानखौ बारसननानै एसियानि धोनिसिन आइजो जानो हायो। मख'नो गोनांदि थांनाय 2005 मायथाइयाव फिसाय आरो कम्पानिनि गायसनगिरि अ.पि. जिन्दालआ हेलिकप्टार क्रास जानानै जिउ गोमानायनि उनाव साबित्री जिन्दालआ जिन्दाल ग्रुपनि चेयारपारसन जायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि न'आव फैना बिपिएफनि सासे गोख्रों सोद्रोमाया आखाइ हमफैयो। बिपिएफ राजखान्थि हान्जानि मावफुं आफादनि गोख्रों सोद्रोमा सायखं बर'आ मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि न'आव फैना इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैयो। आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो थियारि नामा? थामथि बिटिआर गोरोबथानि उनाव फिन आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारफिननो थियारि। गाबोन 1 आगस्टआव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ लानानै क'क्राझाराव बर' नेशनेल कनभेनसन जथुमगोन। गाबोन 1 आगस्टआव क'क्राझारनि कदमतला निरफाना गार्डेनाव बर' माहारिनि मोनफ्रोमबो आफादनि मेलेमजिबि दैदेनगिरिफोरखौ लानानै जथुमगोन बर' नेशनेल कनभेनसन। गाबोन फुंनि 10 रिंगानिफ्राय बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सायाव गोथौयै सावरायनाय जागोन। बिनि उनाव दिल्लीयाव थांनानै आलादा रायजो बड'लेण्डनि जि धरना होनायनि प्रग्राम दङ बिनि सायावबो गोथौयैनो सावरायगोन होनना बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। बार्मिंगाम कमनवेल्थ गेम्स 2022 भारतआ दासिम 4 मेडेल देरहानो हाबाय। मोनसे सनानि, 2 रुफानि आरो 1 ब्रन्ज। भारतनि थाखाय गिबि सनानि मेडेल लाबोनो हायो। मणिपुरनि साइखम मीराबाई सानुआ वेट लिफ्टिंनि 49 केजि बाहागोआव सनानि मेडेल मोननो हायो। सानकित महादेव सारगराबो वेट लिफ्टिंनि 55 केजि बाहागोआव रुफानि मेडेल देरहानो हायो। बिन्दिया रानी देवीआबो वेट लिफ्टिं आइजोनि 55 केजि बाहागोआव रुफानि मेडेल देरहानो हायो। लोगोसे गुरु राजा पुजारीआ वेट लिफ्टिंनि 61 केजि बाहागोआव ब्रन्ज मेडेल देरहानो हायो। बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो नागिरनायनि सायाव एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदावआरिनि बेरफुसार बिबुंथि। थामथि गोरोबथानि उनाव होज्रिखावनो नागिरनाया भाइरासनि षड़यन्त्र दं। मानोना बिथांमोना थामथि खोलोबनि एबसुनि सोमावसारनायनि आन्दालनाव एनडिपिनि सोमावसारनाय समाव बहा जिरायनानै थायामोन होनना सोंथि खालामो। बिथांमोना गाव गावनि लाबालाब राजखान्थिनि खैसारियाव सोमावसारनो नागिरनाया जाफुंसार जाया। मानोना बिथांमोननि उद्देश्य, बिथांमोननि दैदेनगिरिफोर लोब्बा थानाय गोबाङानो बिथांमोना समाजनि नोजोराव सोलिफुनाय सिगांनि सोमावसारनाय नोजोराव गाव गावहानो सुफुंख'नो हायै माखासे जेंनाफोर दङ। बेखौ लानानै बिथांमोना जाफुंसार जानाय नङा होनना रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।